दिनै 7 आगस्ट नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल साइकियाट्रिक टेक्निशियान एप्रिसिएशन डे महरै फालिनाय जायो। 2024 मायथाइनि 7 आगस्ट एबा दिनै हायुङारि साइकियाट्रिक टेक्निशियान बाख्नायनाय सानखौ फालिनाय जायो। बे सानखौ सावस्रि सिबिथाइ हेफाजाब होग्रा हानजाफोरजों देहा फाहामसालिफोराव गोसोआरि टेक्निशियानफोरनि गोनांथार बिफावनि थाखाय सांग्रांथि आरो सन्मान बांहोनो गायसननाय जादोंमोन। बिसोरो गोजौ गुन गोनां बेरामिफोरनि जोथोन लानायखौ रोखा खालामनायाव मदद होनो आरो गावसोरनि बेरामिफोरनि थाखाय रादाय होनायखौ दिन्थिनो थाखाय सप्तायाव 7 सान 24 घन्टा हाबा मावो। बे साना गोसोआरि जोथोन लानाय, जिउ राहाखौ हेफाजाब होनाय आरो साबसिन खालामनायनि गोनांथिखौ गोसोखांहोनाय महरैबो खामानि मावो।